जोंफ्रासो उफायानो गैला ओइ माखौ मिनिलाबाय थाखो ओमफ्राय जाम्बा आं सानगासिनो बे मेरा दा मा रायलायगासिनो दे हाथरखिसो नोंना मा रायलायगोन दे आयु हाबाब सानसेरां नों मिथिगौ नामा ओइ गाजा आं मा मोनथिनो दे बेसेबां मोजां मोनलायना मोननायनि खोथालै सानसेरां मा खोथा ओंखारलायदा आयु हाबाब थैगोनसै आङो मा सानोब्रा नोंलाय जाम्बा जोंफ्रा गैजाफेरा नालाय बोरै मोनथिबावनो दे आंबो मोनथिलायलाङालै मालायबा फना दोनथ'दोलै नोंनाबो सानसेरां दाबो उन्दुनो ओंखारा आरो नोंखौ खुसिनि समाव बोरै उन्दुनो ओंखारनांगौ जाखो दे सानसेरां आंनि हाबायावथ' आं क्राइम पेट्रलसो नायबावगोन आरो भुतनि मा होनो नोङो मानसियानो फाग्लिसोलै बियो आयु हाबाब सानसेरां दासो मोनथिदों ओइ जाम्बिलाय भुत फैयोनो बांद्राय मिनिना मोनायाव दाबायदियाव भुतआ आं खाथियाव फैबा आंखौसो उल्था गिनोखागोनलै बियो सरि आबा एसे रायलायनांगौ खोथा दङमोन औ जुरि मम बुंदो बिहामजोआ उन्दुबाय ओहो मम ओरैनो जिरायदोंमोन दङ ओमफ्राय मामोनबा मामोन मानेथ' आबा ओरैनोथ' नोंसोरखौ बुजायखाबायहाय अब्लाबो माने बिमाना एसेबाबो आलदा जायो आरो बेफोरखौथ' नोंनि बिमायासो बुजायनो नांगौमोन नोंखौ दा नाथाय बहाथो बेलाय माबायदि बिमा आंथ' बुंनोसो रोंलायलांलाहाय गावनि फिसालानि खुसियावबो जुदि खुसियानो जानो हायाब्ला माथो बुंबावनो जुरि मम बाद दे अब्लाबो आबा नै खोनासं दाथ' नोंबो संसाराव हाबबायहाय दिनैनिफ्राय दानिफ्रायनो नोंनि जिम्मेदारिफोराबो एसे बारायबाय बिबानफोरा ओरैनोथ' जोंथ' गासिबो नोंजों दंखायो अब्लाबो आबा नोंखौ मोनसे बाथ्राखौल' बुंगोन दे हाथरखि बिहामजोखौ जायखौ नों दिनै हाबा लाबाय नोंनि जिउआव फैबाय बियो नोंनि लोगोरि जानानै आरो बेखौ माब्लाबाबो दुखु दाहो दे जागोन जुरि मम आरो उनाव जुदि बिदि जानो मोननाय नङा जे आं बेजों थानो हाला बेजों आंहा जेबो सोमोन्दो गैला बेफोरबायदि जानो मोननाय नङा नों दिनै मोजां मोनबाय नोंसोर सानैजों मोजां मोननानै दे जुलियाबो जाबाय बेबायदिनो अराय जिउ अनलायनानै मोजाङै मोजां संसार जालांनो नाजादो आबा मिथिबाय आरो जुदि माब्लाबा समाव नोंसिनाथ' एखनबा समाव दावराव दावसियाथ' दे जाया नङा बयनिबो जिउआव बिदिनो जाखायो नोंनि नोमफाजों आंजोंबो जायो एखनबा नाथाय जुदि सोरबा सासेया रागा जोंदोंब्ला सानैबो रागा जोंनो नाङा सोरबा सासेया जेननानै थाबा मिथिबाय आरो बे हाबाखौ खेला दाला मिथिबाय एकदम सिरियास बाथ्रा हाबा नों हाबा जाबाय हाबा लाबाय आरो हाथरखि बिहामजोखौ गावनि बिसि महरै दा गनायनानैबो लाबाय बिहामजोआथ' ओरैनो नोंथ' मिथिखायोआनो माबायदि बेखायनो मालाबाबो दुखु होनो साननोबो नाङा आरो गेजेर ससेयाव माब्लाबाबो जिउआव दानागाराबा बेखौ जागोन दे जुरि मम आरोथ' नोंनि नोमाया मानि दामानिसै नोंसोरल' खुसियै थादो संसार होननायाबो खम नङा दे आबा माब्लाबा समाव गोबां सहायनो गोनांबो जायो बाखिथ' आरो नोंनो मिथिखायो औ बुजिबाय दे आं जायखिया फंसेल' बाथ्रा बुंगोन जुरि मम जाखिनि हायो आं खुसियै दोननो नाजागोन जेब्लायबो हाथरखिखौ आरो आंनि थाखाय बिनि मेगनाव मोदै बेबायदि सम दाफैथों दे अब्ला आबा खामानि रायलायनोसै औ दे बांद्राय बुजायलायलाङालै आङो मा होनलांखो जुरि ममा बांद्राय बुजायनायफोरखौ बुजायलायलाङाना आङो दा मोनसेल' बाथ्रा मोनथियोलै आङो जायखिजाया आरो माने हाथरखिया आंजों गोजान दाजाथोंसै आरोना ओमफ्राय दुखुखौथ' होआ मानो होनो आंलाय जागोन जुरि मम माने खुसियै लाखिनो नाजागोन आरोना अ थुनथुलि औ हाथरखिखौ नागारनानै मा खालामबाय थागोन नों बेयाव ओइ माबा जुरि ममा दसे रायलायनो लिंहरदोंमोन ना दे होमबालाय चल थांदो दे ओमफ्राय नों उन्दुवाखै दाबो अरे नोंनि हाबालै नोंनि हाबा मोजां मोनलायना मालाय मोनलायनायनि हाबा ना खुसियानो एकदम डाबल एकदम हाय खावलायाबो गोजा जालायथारदों माथो नोंनाव हात्तारे हौवा गोदानाबो आपेल फिथाइ बायदि जालायबायलै खावलाया आइसोर बुंनायफ्राबो थोद दे गाबै मोननायनि खोथाथ' एसेबां मुस्किल खैफोदनि उनाव नंनायाथ' नंगौलै थुनथुलि गोसोफ्रानो एसे फिलिंफ्रा आलदा फैखाबायना आयु एसे बया नांथार नामा आंथ' मोनथिफेरालै दे एसे उनफ्राव मोनथिगोन ना ओमफ्राय दा नोंखौ आशीर्बादसो होबावबायलै एकदम साबासिनि गथ'नि बिफा जाथोंसै थाबनो ओइ थुनथुलि
Hey, I don't like baby मोनथिबाय? मा होनदों? I don't like babies. मा जाम्बा जाबायगोनलै इयो? गोदोनिफ्रायनो सैखाया आङो। बेखायनो बेबायदि बाथ्राखौ आरो आंनि सिगाङाव दाबुंसै, अके? दाथ' आं बिफा जागोन आरो ना बेबि नांगौ आंनो। Okay, bye, good night. अबे माबायदिलै मानसियालाय? मालायबा मालायनिलाय आंथ' मा मोनथिबावनो? साहा खनग्रा फैदोंनोलै, एसे मोजां थांनांगोन ना बायहेरायाव। अके हाथरखि, जा गोसोआव फैयो बेखौनो खालामबायलै आङो। आंखौ हाबा ला बुंबाय थायोमोन ना, लाबाय दे। बेनिफ्राय जेबो आरो बेलेग कमप्लेन दा खालामसै दे। जागोन दे मेहेर। ओमफ्राय मा नों खुसि गैया नामा? आंनि खुसिखौथ' मा होनबावनोब्रा, आंसो मोनथिगौ आं बेसेबां खुसि। लाइफनि बेस्ट खुसि आंनि, मोनथिबाय? नोंखौ खोमा आङैसो मोनफिनबाय ना बेबि। आरोथ' बेखौलाय मा सोंबावनो दे, आंसो मोनथिगौ दा माबायदि मोनगासिनो आं। नाथाय आरो बबेबा समाव आंखौ रागा जोंबा प्लिज बेबायदि खालामलाबायनो नांला आरोना। Because I really love you लै। अके उन्दुदो खोमालै ना? एसे दुगैना फैनि आं। बा ओमफ्राय हाथरखि, नों बोरै आदाजों हाबा जानो राजि जाया दे? नोंसो रागा आंखौ सैयामोन। आरे आंथ' गोसोजों रागा जोङाना नोंखौ, जोंबाबो दसेल'सोमोन। नों बेखौनो आंखौ गाज्रि मोननानै बबावबा आदाजोंसो हाबा जानो थांगासिनोमोन। नोंथ' आंनिसोब्रा होमबा? दाथ' नों बुजिबायबालाय? आरे बुजिनायाथ' बुजिबायब्रा, होमबाबो ना गोसोआव बेसेबांबा गिनाय मोनाखै नामा आङो हो? बबावबा दस्राजोंसो थांनो नागिरबावदोंमोन नोङो? ओमफ्रायथ' बे जों फाइनालि दिनै होमबा हाबा जाबाय। ओइ साला, होमबा आं हाबा जामारबाय? जाबायथ' र'। आयु थोद, एथ' गोबाव नेनायनि उनाव आरोना। मालाबानो जानो गोनांमोन, नोंसो ओमफ्रायो नेथ'आनो बुंदोंमोन। औब्रा बेबि, एसे प्रब्लेम जाबायमोन ना गेजेराव। थेवबो दाबो बिसासखौनो मोनलाय लाङासैलां। नंगौ? औरा, दाबो एसे गिनाय मोनगासिनोलै। नोंखौनो एकदम गोमासिगोन बायदि मोनबायमोनलां। आरो जुदि नों थाब बुङामोनब्ला मा जागौमोन? होमबाथ' आं नोंनि बिबाजैसो जासिगौमोन माथो। नोंथ' आंखौ सैखायानो खोमा, बेखायनो मालायसो थाब बुंगोलायथारा मेहेर नोङो। बेबायदि नङालै हाथरखि, ओमफ्रायथ' जेन'बा बे सिमां नंमाराना? ओहोथ' बाबा, सिमां नङाथ'। दिनै नोंनि आंनि जुलिया जामारबाय दा। दहाय बयनिबो सिगाङाव। देलाय खेबलाय आंखौ, सिमांबो जानो हानाय ना। आरे, आं बुंनायखौ नों फोथायासै? देरा, नोंनि हाबाया बोरैबा आदाजोंसो जानायबाथ' आं सिमांसो नुलाबाय थाबालाय, खेबलाय। आयु, साननायफोराबो नायनाय। मा थिग्रा दानो गोमोरबा नोङो? नै होमबालाय। आइदै। ओइ सिमां नंमारालै होमबा। बुथु माथो बुङा आंलाय, आं सिमां नङा बुंखाबाय। आं नोंनि हिनजाव ना। आयु, होमबा नों आंनि हिनजाव जामारबाय आरोना? आवसावा। ओइ होमबालाय दिनै जोबोद खुसिलै आङो। ओइ बेबिलै। आयु। दिनै बिदिबा जाफुंमारबाय आरोना? दिनैथ' जेबो प्रब्लेम गैयाना आंजों? You know, I love you खाना? मेहेर? हे, दाथ' आं नोंनि फिसायसो ना? औ, होमबाबो सोरांसै ना? थ' माथो जाखो? आंखौ लानानै सोंथि दंबावो आरो नोंनाव? गाबोनबो थाब सिखारनांगौ ना? माथो जाखोरा? मिजिंथियो जोंनि जिउआव आरो जेबो खैफोद दाफैथोसै। नोंखौ मालाबाबो थगाहोआलै आङो, आइया जेखि बुङा मानो। सरि आयै, नाथाय नों गनायाबाबो जाखाला जेबो। आं हाथरखिखौनो लाखाबायलै। मा गथ' बेफोरो? आयै, आंखौ बेबायदि मानो लाबोखो नों? जा रायलायनांगौ दं गाबोनबोथ' रायलायनो हायोमोन ना? मानो? बे हिनजावखौसो लामारबाय नों आबा? मोनथिखानानैलाय मानोथो सोंबावगोन नों? आइम सरि आयै, नाथाय लाबाय आं बेखौनो। बेजों थासिगोन आङो। ओइ मेहेर बाबा। सरि आयै, दा जेबो सोलायनो हाला नोङो।
आं बिनि जाबाय बे आंनि जाबाय बास आयै आफा सना बिदिबा नों बेजोंनो हाबा जामारबाय औ बिनि जाबाय आं मा होनबावनो आबा नोंखो मानो बिदि नों गथ' हाबाब आइम सरिलै आयै नोंबो बेफोरखौनो बावदोलै आयै आरोथ' बिहामजो होनना मोजाङै मोजां गनायनानै लादो नङाबाथ' नों जेनखाबायना आयै नों जेबोखौनो खालामनो हाखालाबा आं देरहाबाय नों जेनबाय दाथ' गासैनिफ्रायबो जेनजोब्बाय नोङो सरि मम सरि आं जायखौ हास्थायनो हायो बेखौनो लाबाय आङो And I love Haturki baby आंनि हिन्जाव नोंनि बिहामजो ए आबा दाथ' हाबाबो जाबाय दाथ' नोंनि नोमाखौलाय मानो बावदोंदो हो आं बिदिथ' होनाखैना आयै था नों आंजों थानो गोसो था नाथाय नों आंखौ जुदाखौनो खालामनो हालाबा हाथरखिजों एबार अके मम बाय बाय गुड नाइट हो ओमफ्राय जा रायलायनांगौ गाबोन रायलायनोसैलै आयै बाय आंखौ गाज्रि मोननो नांला आयै दे मेहेर लाभ इउ मम नोंखौ जेब्लायबो लाभ इउखा फिसालानि हाबा दिनै गाबोन रंजादो आयै थांखाला गोख्रैनो थां मा गाज्रिब्ला बिहामजोआलाय एसे मोजां बिहामजो मोननानैनो जाम्बिसोलै आयै नोङो मानो हाबा जानांगौ दे आबा गथ' नों हाबासो लाबावबाय बेखौ बे जुरियानो फोरोंजोब्बाय बेखौ आंनि गथ'खौ गाज्रि खालामजोब्बाय सम जायागारा हाबासो होबावबाय हाबाब आयु आयु आबा बोथोराबो दिनै माबायदि दे माबायदिथो जालायखो बोथोरा दिनै सान्दुंबो जाम्बायैनो जाम्बा थासिगोन न' मोनसेथ' ओरैनोबा दिनै हिन्जाव गोदाननि साहा फुदुंना मोनलोंसिगौमोन ना आंहा दा नोङो बेखौनो बुंदोलाय थुनथुलिनि दाय होननानै नै गावनो मोनथिखाथारो माथो दा आंहा आरामसे हाबा जानो मोनसिगौमोन ना नों हिन्जावआ जोबदो मा खालामनो ओरैनो खुनुरुखुमसो मोनथारदोंमोन आङो नाथाय बेबो आरो जेन थेन फंबायनि हिनजावसोमोन फंबायनि हिनजावसोमोन बेवाइखौ लानो सानदोंमोन माथो खालामबावनो दे आजिखालि उफाय गैयाना हिनजाव जाबानो जायो नङा होमबा नोङो चान्सनां दा आरो बेखौबो नोंथ' एकदम फेलें खालामजोब्बायना जाम्बा मालाय मेयासो मोजां मोनोमोन ना आरोथ' हाथरखियाबो नोंखौ मोजां मोनखायामोन दा बेखायसो आंहा मेजों लोगो जादों दा बेखायनो नोंसोरथ' फेलें खालामबायना आंहा मा जाबावगोन दे र'रा मानिथो आंखाल जादो मोनगोन ना सिन्था दा खालाम नोङो दाथ' ओमफ्राय एकदम नोंखौनो लाखिनोसै बायदि सानबायमोनलै आङो मा बुंदों थुनथुलि नोंखौनो लाखिनो सानबायमोनलै आङो आयु हाबाब बेसेबां समायगोन जोंखौबो नङा होमबा माबा हाबानि गेटआव थुनथुलि ओमफ्राय सान नामखौल' सोलायबा जासिगोनलै बियो मा सानलाबायखोलै साननायाथ' नोंजों सिमां नुखाबायमोनलै आङो जागोन दे नों सानसेनां आंजों जेबो नङा दे थुनथुलि आंहाथ' नांथारगोन ना दा नोंबा आरो हिनजाव जानो गोनांखौनो दस्राजोंसो हरबायबा आयु फाग्ला जामारबाय खोमालै बियो ओमफ्रायथ' बे एक्सआबो जागौमोन आंनिया खोबादा सानसेनां बेखौ गोसोखांबावनांगौबा आयु हाबाब रागाफ्राबो सनाना दुफा आं रागाजोंनो ओंखारो नोंथ' आरो बेखौबो होखारहरबायना मालाय एसे मोजां फैनो सानदोंमोन खोमा आंनि जिउआव मा नोङो जानला मानला बुंबाय थानाङा आयै सना होमबा नोंनो जादोब्रा आंनि होमबानोथ' जाबायना आं हानाय नङालै बेखौबो मानोब्रा थुनथुलि बुङोबालाय रायलायनोसैलै आं न'आव दोनसै दे आंहा कलेज फरायनांगौ आरोथ' बेला सिमां दंबावो नोंलाय मा मोनथिनो दाथ' आंनि लाइफखौ हारसिं खालामबायना नों उफायथ' गैया लोगोरिथ' नागिरनांगोन ना जागोन आंजों नोङो सायालै नोंनि बुनाया आंनाव ओमफ्राय नोंथ' मानो मेगन सायो दे दा ओमफ्राय नोंहा बेखौनो बुंदोलाय थुनथुलिया नोंखौ माबा दस्राजों नुब्ला मेगन सायो होननानै सायो खोमाथ' आरोलै बेखायनोथ' हाथरखिजोंबो जानो होआसै सनाखौबो आंनि सनाखौ माने आंनि आरोना नोंनि नंला बियो आं मोनथिखाबायना देब्रा बेखायनोथ' हा नोंनो थालांदो आंजों होमबालाय आरोथ' बांद्राय खामानि गैयाना जोंनावलाय सानसेनां आं नोंजों जानो हाया होमबाबो आं नोंखौनो गोसोथोबालाय आइ लाभ इउ थुनथुलि नोंखौ खिन्थागोनलै आङो सोरनो नोंनि आइनो ओमफ्राय नोंनि आइनोबो खिन्थागोन आङो
दे होमबालाय खिन्थाबाथ' साबसिन जाबावबायसो साबद्रायबावबायसो। फंबायनि हाबाखौ नुनानै नोंहा गोसोआबो बोरैबा जाबाय नामा? बुंनो थाङोब्लाथ' हाबायाथ' आंनिसोमोन ना। दा बेसेबां गोथाव हाथरखिनि ओंखामजों माने ओंखाम खुरनाय मोनजासिगौमोन आरोना। मियाजों रागा जोंजानो लुगैदों इयो। नोंनासो माथो रागा जोंनाय बायदि जाखोलै? आंना खुदिया बिदिनोखा। ओमफ्रायथ' साहा फुदुंनाय ओंखाम खुरनाय आयु हाबाब बेसे गोथाव गोथाव रायलायगौमोन आरोथ'। नों बेवाइखौनो फसायबाय नामा? हिनजावफोरखौ नुवा नोङो बेलेगखौ? नुवालै माने नुब्लाबो उफाय गैयाना आंखौ फसायानोबा। फसायनायखायनोथ' नोंखौ बोनानै लांनो नागिरदोंमोन सनाया मागोना। ओइ थांजागौमोनदांलै। थांनो मोनालै नोङो। नै सानसोरां जाम्बा नों दसेनोथ' ओमफ्राय नोङो मेला मोजां मोजां सौग्रावगोन हाथरखिया नोंजों लिरनाय गैखायामोन दा। दाथ' आरो हिनजाव जाफ्रामनायनिफ्राय बेवाइ जाफिनलायबायना मा बोरै उसुबिदा जाबायना आंहा सोमोन्दोआ। नोंहा बेल' नङाना मेला दासो मोजां मोजां उजिगासिनो नेथ'नांगौ। बाब बेबा माला लोगो मोनगोनलै बेखायनोथ' मालायखौलाय मानो बाव नोंखौनो फसायथारबायलै आङो। आया मानसियानो दा। आयु हाबाब दिनैथ' दख'ना गानलायबावदोंसो। ओइद मन्दपावल' जिरायनोसैलै फैखादो थांसै। जानाय नङालै सानसोरां। मानोब्रा मानो फैदोब्रा। जायानबालाय जाया। दे ओमफ्राय जायखिया मोजां नुदोंना? नोंगौ। औ माथो। ओमफ्रायथ' सान बे मेलाथ' मानो उथियाखै दाबो? ओइद थुनथुलि मा मालायनि पार्सनेल बाथ्राना माबोरै मोनथिनो जोंलाय। होमबाबो आंहा बिजों रायलायनांगौ दंमोन। दे दायो रायलायनो हागोन आरोना मालायबा मानो उथियाखै। दहाय फुङावनो दरजायाव बुहैबावदोंमोन आङो खनथामसो देबाय होमबाबो गैया दरखौनो खेवा। आयु थोद दरजासो बुहैबावदों नों? ओमफ्राय मालाय आलासिफ्रानो सिखारजोब्बाय गैया बिस्रा हिनजाव गोदाना हौवा गोदानानो। ओइद नोंलाय मानो बिदि दरजा बुहैनांगौ दे मालायबा दायो फैगौमोन ना डिस्टार्ब खालामनाङाथ'। आं मिन्थियालै बेफोरखौ जायखिया मैयाजों आंहा खोथा दंना। ओइद हामालै बिदि थुनथुलि मोनथिबाय। आं बेफोरखौ मिन्थियालै सानसोरां मिन्थिया आङो। आसरित दे नोंबो थोद। ओमफ्राय र' थुनथुलि मैया बै फट' लानायखौ हरब्रा आं खेबदोंमोन ना। नै हाबिथिंजायलाय सोरजों रायलायबाय थाखो बे हाबायालाय? औ ओमफ्राय आंखौ मोजां नुदों नों मानो खेबा आंखौ? नङा बिराद किउट जादोंमोनथ' फट'आ साइज नुथारदोंमोन ना। ओमफ्राय आंखौसो साइज नुबाय नों मालाय हाबाफ्राव हिनजाव गोदान हौवा गोदानखौसो फकास खालामो। नोंबो आरो सान। नै माथो थुनथुलिजोंसो दङलाय। आच्छा ओमफ्राय बे थुनथुलियानोथ' गथ'आ मानो आबा सानखौ एसेबां माने बिराद खबर लासोयो। जेन'बा हाबायावबो हाब दसेनो आंजों रायलायलाय मेहेरजों रायलायलाय दसेनो माबा आबा सानजों रायलायलाय एसेबां माने हाबा दाखालाम होनना बुंहैजोबदो आरो माबा हाथरखिखौ सिन्थायनो बुंहैदो। मानोलाय आबा साननि हाबाखौसो फसायाखैमोन नामा बेलाय? ओमफ्राय बेहा लाखिनो गोनांथिलाय मा इसेबां दङमोन जेन गावसो आबाखौ फसायो? ओमफ्राय नै आबा सानखौबो बुंखाथारबाय आङो खि बेखौ बिनानावसो लिंनो। गथ'आलाय मा सानमारखो बेलाय? आयु हाबाब ना बिसिनि गेजेराव माबाफोरसो सोमोन्दो दं नामासै? गथ'नि रायलायनाय स्टाइलखौथ' बोरैबा मोनथारबायहां आरो बिनि सायाव सनाजोंबो दावराव जाबावदों। होमबा मानोलाय एसे नांजायो होमबा बे आबा माने सानखौ? र'